सोर जायोथ' आरो नायानो गैयाबा सासे गेलेबायसो सं इयाव मोन दङ नाया नाखौ सुनो नागिरदों नामा बेसां मोनदों नायनि रायजोफोर बिराद ना ओरै दा जाथ'वाखै बिदि नायनो जाथ'वाखै मानोना नायानो बारा गैया मैयानिसाय खम ना बेफोरबायदि ना नुवा माने गोदोनि दिना गुबुनमोन दानि दिना गुबुन जालांबाय मोननो थांला होनलाय माथो थुरि मासि गैया दा बर्थमान जोंनियावनो हायेस्ट जांख्रि बारलांगोन ना इयाव सुबा खान्थायाव दोन गबायलै सिंग्रा नाया 600नि सायावनो माय दामा केजि माया सिंग्रा नाया केजि मान दाम बेयावनो फैसा मोनदों नोंसा मैया नोंसा मोनगोन ना मोनाखैमोन मोनखादो नै सिंग्रा नायाव 3,000 थालांबावदो आरोबाव 3,000 खै केजि जादोंमोन एनि मासेयाबो ओइलाय दंबायस' ओइ दंबायस' बैयाव दोननोसै दैया बारा जाबाय खोना थाखोना लांदोंमोनलै थाखोनखौ सोर लांगोन ना हायाबो गोमाबायसो खोनासो मायाव थांखो ओइ गोरिनाया दंबायमोन आब' दैयाव लांबा बारगोन होनना गोरिनाया बारो इसोर बारनाय नङा नङा इ गोरिया गैला नामा लायनि र' गैला नामा सिंग्रा होननानै थौ नांगोन नुनाय हिसाबै लायनि होनदों मिथिनाय गैलालै सिंग्रा नानिखौ नांगोन इयाव लखबना होदो नाय सिंग्रा नाखौ खननियाव ओइ बारबाय अबाव दोनगोन बासिना आं बासिनानो दे लकेल मछली है ये सब सिंग्रा नाया गिदिर गिदिरानो सिंगिबो दङ इयाव
सिंगि ना दंबाथ' आखाइजों दांनो हानाय नङा इलाय थुरि दंमोन नै थुरिखौलाय कट दोननो माबा लुना होबायलै इयावनो बाल्थिं थुरिबो दंमोन नै बाल्थिं गेजेरावनो दोननो सिंग्रायानो गैला सं माबाखौबो दाबुरखौबो लांदों गैलाना गैला खोनो दे गैलालै दं ओइनियाबो सिंगिया माबा इयो होनो बियाखै आङो गुजुबा बिबाय बोरैबा फुलुखेदा गालिया गैला बेखौबो इयाव होगोन नामा थुरिया मानैल' खोना गैला ओइ दाबोराव आरामसे दोननो हागौमोन दाबोरखौ खारगासिनो लाना फैनाया गामिना दाबोर सुनाय दाबोरा फैसा लांदोंमोन दे फिथिख्रि गोजाना फिथिख्रियानो बांसिन नोंना थाबायनानै दिन थांसिगोन थाबायना थांबा 이거 마마 지금 하는데 dahal tunggu ya pelap pelita dahal kesana nai oh dugi gini ngelai yang dugi kon mar gidir kaya
Parliya gidi-gidi tarin. Parli. Ay, dai. Deh. Gawe namanya. Humjakin nama. Đâu rồi vậy? Mua này số cân đó mà. Nonton di bang sama orang deh. Apa deh? Gidir-gidir ya senar ke sana? Hoi. Senar. Nah. मा ओंखाम संसै नामा? ना फिसा ना इयो माया सायखांगोन बेखौलाय इ सिङावबो दं नामा? गैलाना सिङाव?